बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जै मसि बुंनानै खुलुमहरबाय। सरासनस्रा जेब्ला जोङो जोंनि जिउआव समस्याजों जों जुजिनो गोनां जायो अब्ला जोंनि गिबि आगाना मा जायो? बे जादों जाहैबाय जोंनि ब्रेनखौ, जोंनि मेलेमखौ, जोंनि साननायखौ बाहायनाय। जों जोंनि गियानजों, जोंनि न'खरनि सुबुंफोरनि गेजेरजों आरो जोंनि पुरानि जि रोंगौथिफोर दङ बेफोरनि गेजेरजों जोङो लामा नागिरनो जागायजेनो एबा लामा नागिरो। नाथाय बोसोन बिजाबनि 3 बालाब 5 आरो 6 सिरिया जोंनो गोबां गोथौयै आत्मिकनि सैथो बाथ्राखौ खिन्थायो, जाय बाथ्राफोरा जोंनि कमप्लिट साननाय हनायफोरखौ सोलायनानै होनो हायो। इसोरनि गोथार बोसोना बेबायदि बुंदों, गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा, मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। फै अब्ला अनजाग्राफोर, बे बोसोननि मोनथाम रहस्यजों बुंफबनाय बाथ्राखौ जोङो बुजिनो नाजानि। सेथि बाथ्रा, गावनि मिथिनायाव बरसा मानो खालामनो नाङा? अनजाग्राफोर, जोंनि मानसि माहारिनि बुद्धि एबा गियाना सिमा गोनां। जों केवल दिनैखौल'सो नुनो हायो एबा जोङो मिथिनो हायो, नाथाय इसोरा गाबोनखौ मिथियो, गाबोनखौ नुनो मोनो, गाबोनखौबो बियो नायो। बोसोना जिहेतु ओरैहाय बुंदों, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा, नाथाय बेनि ओंथिया बे नङादि जों जे जोंनि साननाय हनायखौ ज्राब दोनथ'नांगौ एबा ज्राब गारनांगौ, बे नङा। नाथायब्ला बेनि ओंथिया बेसोदि जोंनि गियान, जोंनि जि बुद्धि दङ, बे गियान बुद्धिखौ इसोरनिख्रुइ देरसिन होननानै साननानै लानो नाङा। जेब्ला नोंथाङा मोनसे बायनाय लावथियाव गावनि गासै अजन गिलिरखौ दोनोब्ला अब्लाना बे लावथिया बायगोन आरो नोंबो गोग्लैगोन। जोंनि गावनि मिथिनायाबो, गावनि बुद्धियाबो, गावनि गियानाबो बै बायनाय लावथि बायदिनो। जेब्ला जोङो जोंनि बुद्धि, गियान, साननाय हनाय, ब्रेननि सायाव गोनांथिनिख्रुइबो बांसिन जेब्ला जोङो फोथायनानै लागोन, जोबथायाव निराशा, दुखु आरो जाफुंसार जायैयानो जोंनि आखायाव फैगोन एबा जोंनि आखायाव जोङो रिसिभ खालामनो मोनगोन। नैथि बाथ्रा, आबुं गोसोजों फोथायनायालाय माथो? इसोरा खावसेल' फोथायग्राफोरखौ मोजां मोना। सरासनस्रा जों गोबां समावनो बेबायदि बुंबाय थायो जे फोरबु, आंहा नोंनि सायाव फोथायनायाथ' दङ, बेकआपनि थाखाय आंहा गुबुन मोनसे प्लानबो दं। जेब्ला बेबायदि बुङो, बेबायदि मावो, बे सैथो फोथायनाय नङा। आबुङै गोसोनिफ्राय फोथायनायनि ओंथियानो जादों जाहैबाय जेब्ला नोंथांनियाव गुबुन लामा थाबावनाय नङा, जेब्ला सोरगिदिं खोमसियानो खोमसि, बैबायदि थासारियावबो नोंथाङा जेब्ला निजोम थानानै बेबायदि बुंगोन, आंनि इसोरा आंजों लोगोसे दं, बियो आंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा। बे बैबायदि फोथायनाय जेरावहाय नुहुआ दैबानाखौ नुवाखैमोन, जेरावहाय नुहुआ अखाखौ नुवाखैमोन, बैबायदि थासारियावबो नुहुआ नाव बानायनाय। बे बैबायदि फोथायनाय जेरावहाय अब्राहामा गावनि सासेल' बिसाज्लाखौ बुलि सावफुंनाय एबा बुलि दाननि जायगायाव बुलि होनो थाखाय गावनि फिसाज्लाखौ थाम-थिम खालामनाय, बेबायदि फोथायनायासो आबुं फोथायनाय आरो बेखौ इसोरा मोजां मोनो। थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो। अनजाग्राफोर, गोसोखांनायनि ओंथिया फुं आरो मोनानि समाव बिनि मुंखौ लानाया नङा, बेयावहाय गोथौ ओंथि दं। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय गावनि जिउआव मोनफ्रोमबो फिसा जाथों गिदिर जाथों जि खामानिफोरखौ मावनो थाखाय लादों, बे मावनो लानाय खामानियाव बिनि इच्छाखौ हास्थायनाय एबा इसोरनि इच्छाखौ नागिरनाय। गावनि फालांगि मावनायाव, गावनि फरायनायाव, न'खरनि मावनाय दांनायफोराव एबा थांखि लानायफोराव आरो गावनि गोसो सिङाव सिरि सिरि सानखुमानाय बाथ्राफोरनि सायावबो इसोरनो बाहागो होनो नांगौ। जेब्ला नोंथाङा नोंथांनि जिउनि स्टारिं एबा हेन्डेलखौ जेब्ला इसोरनो गथायो, बिनो गथायो, अब्लाना नोंथांना जि बिबान दङमोन बै बिबाना जोबो आरो बियो इसोरनि बिबान जायो आरो इसोरा बेफोर गासैखौबो नोंनि थाखाय मावो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथां, दिनै जुदि नोंथाङा नोंथांनि जिउनि लामाखौ जुदि खायलें खुयलें मोनगासिनो दङब्ला, जुदि थासारिया नोंनि कन्ट्रलनि बायजोआव दङब्ला, अब्ला दिनै नोंनि साननो हानायखौ, नोंनि बुजिनायखौ, नोंनि रोंनायखौ नोङो गुबुन गाल फारसे दोनथ'दो, हान्थु खरायदो आरो आबुं फोथायनायजों बेबायदि बुंदो, फोरबु, आं जेनबाय, दानिफ्राय आंनि गासैबो नोंनि। जेब्ला नोंथाङा बेबायदि बुंगोन, नोंथांनि मोनफ्रोमबो खायलें खुयलें लामाखौ बियो सिधा बानायगोन आरो बन्द जानाय दरजाखौ बियो खेवनानै होगोन आरो बेखौ बुहुमनि रावबो सुबुङा फांफिननो हानाय नङा। बे गुसुं बोसोनखौ जायफोरा गोसो होनानै खोनासंबाय, साफ्रोमखौबो इसोरा बोर होथोंसै। आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, दानाब्ला फै जोङो थांदोनि जुलाइ दाननि बोरनि आरजनि फारसे आवगायलांदोनि, जेरावहाय जों साफ्रोमबो फोथायनानै बाहागो लायोब्ला जोंनि जिउआव इसोरनि बोरा सफैगोन। दा बेवहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोना गोसो होनानै खोनासंदो आरो नाजावदो आरो बाहागो लाफादो। दे अब्ला अनजाग्राफोर, जों आरज फारसे आवगायलांदोनि। बयनिख्रुइबो बोलोगोरा
अनग्रा आरो गोथां इसोर, जों नोंनि गोथां मुंखौ बाख्नायो। अ आफा, जों बे समायना जुलाइ दाननि थाखाय नोंखौ साबायखर बावो। जायफोर बिदा बिनानावफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दं, बैसोर साफ्रोमखौबो नोंनि गोथार थैनि देरायाव गथायदों। फोरबो बे गासै दानाव नोंनि अननाय आरो अनुग्रहआ जों साफ्रोमजों लोगोसे थाथों। अ राजानिबो राजा फोरबो, जों बिसेस महरै बै बिदा बिनानावफोरनि थाखाय आरज खालामदों जायफोरा जौ आरो गोबां रोखोमनि फेग्रा मुवा आरो बेसादफोरजों हुदा जानानै थादों। जिसुनि बोलोगोरा मुंजों जों फिहोग्रा गासै गाज्रि आत्माफोरखौ बुङो आरो बिथोन होदों दि नोंसोरो बिसोरनि जिउनिफ्राय गोजान था एबा नागारनानै थांदो। अ फोरबो, बिसोरखौ बे गाज्रि हुदानिफ्राय उदांस्रि होदो। बिसोरनि गोसोआव गोदान जिउ आरो गोथार संसारखौ होदो। अ अनसुला फोरबो, जों दिनै बै नखरफोरखौ नोंनियाव गथायदों फोरबो, जाय नखरफोरा दाहारजों गोदोनानै दं, जाय नखरफोरा फाइनेन्सियेल प्रब्लेमाव सैसोनानै थानो गोनां जादों। अ फोरबो, नों प्रतिज्ञा खालामदों दि जे जोंनि मोनफ्रोमबो गोनांथिफोरखौ नों जोंनो होगोन, आबुं खालामगोन। नों बेखौ जोंनो सतबांसा होदों। बे जुलाइ दानावनो बिसोरनि थाखाय सोरगोनि फुंखानि दरजाखौ खेवनानै होदो। बिसोरनि खामानिनि सायाव, बिसोरनि आखाइनि मावनायनि सायाव बोर होदो, जेन बिसोरो मोनफ्रोमबो दाहारनिफ्राय उदांस्रि जायो आरो बिसोर जेन गुबुननो लागाय होनो हानाय जायो, गुबुननि थाखाय बोरनि लामा जायो। बेबायदि बोरखौ होदो। अ गोजोननायनि राजा, दिनै समाजनि गेजेराव जि गिनाया दं, जिंगासिनाया दं आरो भबिष्यतखौ लानानै उसाव बादाव जानायफोरा दं, बेफोर गासैखौबो आं जिसु ख्रिस्टनि मुङै गोजान खालामो। मानोना फोरबो, नोंनि बोसोना बुंदों जोंनो गिनायनि आत्मा होआखै, नाथाय नोङो जोंनो बोलोगोरा आत्माखौसो होदों। साफ्रोमबो सुबुंनि गोसोनिफ्राय डिप्रेसना, एनजाइटिया आरो गोबां बिसयखौ लानानै गिनाया जिसु ख्रिस्टनि मुङै गोजान जालांथों। नोंनि सोरगोनि गोजोननाया साफ्रोमबो सुबुंनियाव थाथों आरो साफ्रोमबो सुबुंखौ दैदेनथों। बोलोगोरा सोखाग्रा इसोर, जायफोरा बेरामजों सैसोनानै न'आव एबा हस्पिटालाव थानो गोनां जादों, केन्सारफोर बायदि बेराम, सुगार बेराम, बिपि बेराम आरो सानब्रेनायनि बेराम आरो लोगोसेयैनो गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय जि बेरामफोर दङ, बेफोर गासै बेरामनि थाखाय जों आरज गाबो। अ जिसु, नोंनि गारायनि गेजेरजों जों सोखाजाबाय। नोंनि गोथार आरो बोलोगोरा आखाइखौ फोलावदो आरो मोनफ्रोमबो बेरामनि रोदाफोरखौ नों सिफायनानै होदो। बिसोरनो गोदान बोलो आरो गोग्गो देहाखौ होदो। अ फोरबो, दिनै जोङो फरायसाफोर आरो लाइमोनफोरनि थाखाय आरज खालामदों। बे दावगालु सम आरो बे जुलाइ दानाव बिसोरनो बुद्धि, गियान आरो बुजिनो हानायखौ बोर होदो। बिसोरनि ध्यानखौ आन्दाय होग्रा संसारनि बै गासै बोलोनिफ्राय बिसोरखौ रैखाथि हो फोरबो। बिसोर जेन आनजादाव देरहासादो आरो गावनि बिमा बिफा आरो नोंनि मुंखौ जेन मुंदांखा खालामो। बिसोरनि फिउचारा जेन गोजों जाथों, बेनि थाखाय मोजां लामाखौ बिसोरनो दिन्थिदो फोरबो। अ अनसुला आफा, दिनै जों नोंनि सेराव जोंनि मोनफ्रोमबो नखरखौ नोंनि गोथार बेदियाव लानानै फैदों। जायनि नखराव नांज्लाय खमज्लाय, एना एनि, मेगन साज्लायनाय बेबायदि दं, बिसोरनि नखरफोराव नोंनि अननाया सफैथों। बिसि बिसाय, बिमा बिफा, गथ' गथायनि गेजेराव मोजां सोमोन्दोआ लुखांफिनजाथों। गासैनिबो नखराव सुख सान्ति सन्मान होज्लायनाय आरो गासैनिबो गोसोआव मोनसेखौनो साननाया खौसेथि जाथों। जिखुनु जाया गाज्रि आत्माफोरा जोंनि नखरफोरखौ सिफायनो दाहाथों। अ फोरबो जिसु, साफ्रोमबो फालांगिरिफोरनि थाखाय, साख्रि मावग्राफोरनि थाखाय आरो जायफ्रा साख्रि नागिरगासिनो दङ, बिथांमोननि थाखाय फोरबो दिनै नोंनियाव आरज खालामदों। बे जुलाइ दानाव बिसोरनि फालांगि मावनाया जौगाथों, खहा जानाय आरो लकसान जानाया मुलाम्फायाव सोलायजाथों। जायनि थाखाय साख्रिया गोनांथि जानानै दं, बिसोरनि थाखाय लामाखौ खेवनानै होदो। बिसोरनि नाजानाया 100% फिथाइ लानानै फैथों। अ सोरजिगिरि आफा, हादोरनि साफ्रोमबो आबादारिफोरनि थाखाय नोंनियाव आरज खालामदों। बे जुलाइ दानाव साफ्रोमबो आबादारिफोरनि आबाद मावनायनि मोजां फिथाइ मोननायनि थाखाय, मोजां दंफां जानायनि थाखाय, मोजां समाव, थि
थि अखाफोरखौ नों हरदो। जि आबादफोरखौ गायदों बैफोराव बेरामफोर दाफैथों, एम्फौफोरा दाफैथों आरो गोरान हा दाजाथों। बिसोरनि मावख्रुबनाया गाब लानानै फैथों आरो गोबां फिथाइफोर मोनथों एबा लानानै फैथों, जेन गासै हादोरावनो बयबो रंजानो हायो आरो साफ्रोमबो आबादारिफोरनि न'खराव जेन गोजोन सुख सान्ति रंजानाया जायो। अ फोरबो, जोंनि बे आरजखौ खोनासं आरो नाजाव। बे गासै जुलाइनि 31 सानाव एबा दिनाव नोंनि क्रुसा जोंनि सिगां सिगां थाबायथोंसै। जों जेन मोनफ्रोमबो बाधा बिगिनियाव देरहासार जानो हायो। गासै आदर महिमा बाख्नाय जानाय जों नोंनोनो होयो। बे बिनायखौ जों जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि बोलोगोरा मुङाव बियो। आमेन। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना थारैनो फोथायनायजों बे आरजखौ नाजावदोंब्ला इसोरनि बोरा नोंथांमोनजों थाथोंसै। देवब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो फोजोबथ'नोसै। फैबाय थानाय समाव फिन जोङो लोगो मोनफिनबावगोन। बै समसिम इसोरनि बोर आशीर्बादा नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै। आमेन। थेंक इउ।